खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 आगस्ट मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखि गैयै बायदि बाथ्राफोर बुंलाबायगोन। ओंथि गैयै खोथा बुंनायाव लाजिनांगोन। गावखौनो गाव सामलायनो हानाय नङा। वृष राशि। नखराव गोजोन गैयै थासारि जागोन। हरखाब फिसा जेंनाखौ लानानै दावराव दावसि जानो हागौ। दुखु गोसोजों समखौ बारहोहरनांगोन। मिथुन राशि। गोब्राब खामानि मावनानै देहाया खस्थ' मोनगोन। गावनि देहानि फारसे जेबो साननाय फैनाय नङा। नखरनि थाखाय खामानियाव गोसो होगोन। कर्कट राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारनायनि लामायाव। नोंथांनि थाखाय दिनै साबसिन सम। गोसोनि हास्थायनाय अनजालिखौ लोगो मोनगोन। सिंह राशि। नखराव गासैबो मोजाङै थालायनो हागोन। नखरनि जेंनाफोरखौ बोस्रांनायाव मदद होलायगोन। नखराव साननाय हनायफ्रा मोजां। कन्या राशि। बिसि फिसानि फारसे गोसोआव जिंगासिनाय फैगोन। फिसानि सोलोंथायाव आवगायनो हायैखौ बांसिन साननाय फैगोन। तुला राशि। गोसोखौ सिरियै दोननो सानगोन। गुबुननि सोफै सोफै जानायखौ नायनो बागोन। दिनै बायदिसिना खोथा सानफ्लांगोन। वृश्चिक राशि। दोहोन सम्पति सोरजिनायनि फारसे मोजां सान। हरखाब गुबुननि मददाव दोहोन मोननायनि मिजिं दं। नखरनि आंखालखौ सुफुंनो हागोन। धनु राशि। गुबुननि मोजां मुवा बेसादखौ मेगन सागोन। मालायनि मोजां खामानिखौ नायनो हानाय नङा। गोसोनि साननाय हनायफ्रा गुबुनजों गोरोबनाय नङा। मकर राशि। गोसोनि साननायफोरा दिनै साबसिन जागोन। गुबुननि फारसे गाज्रि नोजोर थानाय नङा। गोथार गोसोखौ सुबुं सिबिगोन। कुम्भ राशि। हरखाब गोसोआ उरां फारां जागोन। खामानियाव गोसो जानाय नङा। थांखि जाफुंसारियाव गोसोखौ बोरनाय मोनगोन। मीन राशि। मोजां सान। जायखिजाया थांखि लानानै खामानि मावनायाव मोजां फिथाइ मोनफुंगोन। गोसोनि आसा आरो मिजिंखौ लानानै सोलिनो सानगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।